दाउखाया माब्लाबाबो दावराय जानो हाया। सैमानि लान्जाया माब्लाबाबो सिद्दा जाया होननाया नंमारगौसो। बे साला बे जाम्बा अन्थाव ब्रह्मआ माब्लाबाबो सोलायनो रोंला बियो। गामियावलाय बेखौ रावबो बादा होनो हाला नामाब्रा? बा न'खरनि मानसिफ्राबो बेखौ रावबो बादा होआ नामा? जाम्बा जयल'ल' जायला खानाय लानानै गाज्रि गाज्रि कमेन्टसफोरखौथ' रिप्लाय होबाय थागोन साला। गुबुनफोरा मारै नायबाय थानो हादों बिनि भिडिअ'खौ? मारै नायबाय थानो हादों बिनि भिडिअ'खौ? बिनि भिडिअ' फैयोब्ला नोङो ब्लकसो खालामना नोङो भिडिअ'खौनो। बेफोरबायदि उन्दै गथ'फोरखौ सान्स होबाय थानो नाङा बेयाव जाम्बा गथ'फोरखौ। लाजिया नामा एसां गाज्रि गाज्रि कमेन्टसफोरखौ रिप्लाय होबाय थानो? थाखायनो रांनि थाखायनो बेफोरबायदि नों ससियेल मिडियानि फेसबुकनि गेजेरजों गाज्रि गाज्रि भाषाफोरखौ गोसार होबाय थायोब्ला बोरै जानो? जाम्बा साला नोंखौ दाबायदि मोनोब्ला सोबबो सोबबोनानै खारफागोन आं। जाम्बा साला बिहासो साला गुबुनफोरखौ दम होबाय थागोन। लाजिया जां गावहा मा भाषाफोरखौ बाहायबाय थायो मा कमेन्टफोरखौ रिप्लाय होबाय थायो। बानायना मोजां भिडिअ' बहुत मिलियन मिलियन भिउसबो फैनाय दङ फल'वार्सबो दङ इन्सटाग्रामावबो फल'वार्स दङ। इउटुबाव गैया इउटुबाव खामानि गैया नोंहा इउटुबाव जाखाया नोंहा इउटुबाव बेफोरबायदि जानला मोनला सोलिखाया नालाय नों फेसबुक आरो इन्सटाग्रामावल' सोलिगोन सोलिबाय जेने नों बानाय बेयावनो खामाय नों फैसा खामायनोबा डलार खामायनोबा खामाय खिन्थु बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्टसफोरखौ रिप्लाय होनाङा। नोंखौ दाबायदियाव लोगो मोनब्ला ना मोजां बुजायगोन आं। उल्थालायनानै मोजां बुजायगोन आं मिथिबाय? बे माबा बक्सिं सौला सौसि खिथियोना नोंखौ रावबो गिया। नों बेफोरखौ सौला सौसि खालामनानै नों सोरखौबा दम हरबाबो रावबो गिया नोंखौ गासैबो नोंखौ नै होखागोन होनखादों एसे साबधान था नोङो फंबाय। बानायनाङि भिडिअफोरखौ बानायगोन सिख्लाफोरखौ नुनानै नों सोलोंबा जागोन नामा जाम्बा साला थोद। लेखा फराबा बेसेबां दोङो इंलिसफोरखौ फरायनो रोंना रोङा? जाम्बा साला माबा गाज्रि गाज्रि कमेन्टस फरायनो फैदों थोद।